उदालगुरियाव सुबुं मावमिन आरो भारतारि हाग्रामा मावमिन आनजादनि जखरा फोरोंथाय हाबाफारि लादों। दिनै उदालगुरि जिल्ला उदालगुरि जौमा फरायसालिमानि अडिटोरियाम हलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव UPSC, APSC, सिभिल सार्भिस आरो इन्डियान फरेस्ट सार्भिस एग्जामनि जर'खा फोरोंथाय हाबाफारि लादों। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो। मिस्टार जितेन्द्र कुमार फेकाल्टी अफ बिकन IAS लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' लोगोसे उदालगुरि जिल्ला बेंगिरि बि उपाध्याया आरो जिल्लानि सिङाव थानाय दखराफोरनिफ्राय गोबां बर' फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। दिनै 4th डे UPSC स्पेशल ओरिएन्टेशन दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो दिनै उदालगुरियाव कलेजाव जे बेयाव हाबाफारि खुंदों प्राय 200नि एबभ केन्डिडेट्सफ्रा बाहागो लादों आरो फैबाव अन दा वे दङ। उदालगुरिनि DC डक्टर P उदय प्रबिन बिथाङा बेखेवनानै होबाय आरो बिथाङा 2015 बेट्सनि IAS अफिसार आसाम मेघालय केडार आरो एसे उनाव दायो जोंहा बिकन IAS दिल्लीनिफ्राय सफैनाय जितेन्द्र हरद्वासी बिथाङा स्टुडेन्टफोरखौ गाइडेन्स मेन्टरिं मटिभेशन आरो ओभारअल UPSC नि थाखाय प्रिपारेशननि थाखाय जिखिनि गाइडेन्स नांगौ बे गासैबो बाथ्राफोरखौ स्टुडेन्टफोरनो शेयार खालामदों आरो मोनफ्रोमबो जोंनि जिखिनि क'क्राझार चिरां बाक्सायाव जाबाय इन्टारेक्शना जथेस्थ' मोजां। स्टुडेन्टनि जि मोनसे बिथांमोननि माने एसपिरेशन आरो बिथांमोननि जि उइल बे जथेस्थ' मोजां जों नुनो मोनदों आरो बेखायनो जोङो 1200नि बारा जिखिनि केन्डिडेट्सआ एप्लाइ खालामबाय गाबोन तेजपुर समफोर गुवाहाटी बिथांमोननि गेजेराव जों मोनसे स्क्रिनिं टेस्ट पार्टिगोन आरो 40 बा 50 जन माने हाइस्ट जायफोर माने बेयाव मार्क्स केरि खालायगोन जायफोर सिरियास जायफोर हार्ड वर्क खालामगोन जायफोरा पेशेन्ट दङ डेडिकेशन दङ बिथांमोनखौ जों सेलेक्ट खालामनानै फार्दार इन्टेनसिभ कचिं होनायनि थाखाय जों बेबस्था खालामगोन। हिउमेन रिसोर्स जों दानांगोन सुबुं सम्पद सुबुं धोन दानांगोन आरो हादोरखौ आरो समाजखौ जौगाहोनाय हादर आरो समाजखौ सिबिनो थाखाय जोंनो मोजां बिउरोक्रेट्स नांगोन आरो होमब्लासो बर' हारिया जौगागोन। जोंनियाव गोबां अफिसारफोर दङमोन राष्ट्रदूत दङमोन सिभिल इलेक्शन कमिशनार दङमोन मेघालयनि राज्यपाल जानाय बा फर्मार DG NSG जानाय आरो बेबायदि स्टेट आरो नेशनेल लेभेलाव गोबां अफिसारफ्रा रिटायार्ड जाबाय। दा आसिबिजोआव साब्रै साबा जों साननो हानाय जोंहा अफिसारफोर दङ। दा बेखायनो मोर एन्ड मोर अफिसार जों नांगौ। ट्राइबेलनि गेजेराव मीना ट्राइबा राजस्थाननि मीनाया अल ओभार इन्डियायाव हाइस्ट UPSC सिभिल सार्भिस मोनो। आसामाव बांसिन APSC आरो UPSC जों नायोब्ला मिसिं कमिउनिटिखौ जों नुयो आरो नर्थ इस्टआव जों मिज'रामाव जों बांसिन नुनो मोनो आरो फारसेथिं नोङो अल ओभार इन्डियायाव नायोब्ला बिहार आरो UP बायदियाव माने हाइस्ट UPSC नि माने सिलेक्शन जानाय केन्डिडेट UPSC सिभिल सार्भिस मोनो। आसामाव बांसिन APSC आरो UPSC जों नायोब्ला मिसिं कमिउनिटिखौ जों नुयो आरो नर्थ इस्टआव जों मिज'रामाव जों बांसिन नुनो मोनो आरो फारसेथिं नोङो अल ओभार इन्डियायाव नायोब्ला बिहार आरो UP बायदियाव माने हाइस्ट UPSC नि माने सिलेक्शन जानाय केन्डिडेटखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो जोङो सानदों जे 22 लाखनि बांसिन थानाय बर' हारिनिफ्राय मानो अफिसार क्रिएट जाया। जों जुदि MBBS मेडिकेलावल' थाङोब्ला बेयावबो फरायनांगोन जोङो बे माने फिल्डआवबो जोङो थांनांगोन आरो जों खस्थ' खालामनो बानानै टिचिं जबखौल' जुदि चয়েस खालामोब्ला आरो जायफोरा फैसा खामायनो गोसो जायो बा मोर आर्निंनि सिन्था जायो बिथांमोना बिजनेसमेन आरो कन्ट्रेक्टराव थाङो खिन्थु जोंनो मोजां सिभिल सार्भेन्ट नांगौ। दा बेखायनो जों बे हाबाफारिखौ लादों। UPSC सिभिल सार्भिस आरो APSC नि थाखाय इन्डियान हिस्ट्रि वर्ल्ड हिस्ट्रि आरो इन्डियान पलिटि बे बिजाबफोरखौ नायनाया जारिमिननि सायाव डिटेल आरो थर' नलेज थानाया गोनां आरो पलिटिकेल साइन्सनि थिउरि आरो जिखिनि दङ कनस्टिटिउसनेल जि पार्ट दङ बेफोरखौ नायनांगोन। खारन जोंबो 12 बोसोर 2012निफ्राय जिखिनि जोङो नायबोबाय जिखिनि जोङो ओरिएन्टेशन खालामबाय दानि चिफ सेक्रेटारि आसामनि जिष्णु बरुवा बिथाङाबो जोंनि ओरिएन्टेशनाव बाहागो लादोंमोन।
दा बिनिफ्राय जोंनियावबो जिखिनि आइडिया दङ दा बे आइडियानिफ्राय आं बुंनो सानो बर' स्टुडेन्टफ्रा हिस्ट्रिनि सायाव जग्राफिनि सायाव आरो पलिटिकेल साइन्सनि सायाव बांसिन मर गोसो होनांगोन आरो बिनि गेजेरजों जोङो बेयो बिराद टाफ नङा आरो जुदि नोङो फरायाब्ला बे टाफ गोबाङानो बुङो जे टाफ अफ दा टाफेस्ट एग्जाम खिन्थु बिनि गेजेरावबो बेखौ क्रेक खालामो दा बेखायनो नाजायोबा हायो होननाय जेबो बाथ्रा गैया गोजोन्थों मैया जास्ट जिहेतु फार्स्ट आनजादनि फिथाइ बिसोर मैया आसामनि हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट होदों रिजाल्टआ जथेस्थ' मोजां कभिड सिटुवेसननि उनाव जों मोनसे मोजां रिजाल्ट मोननो हादों आरो जाय साइन्स आर्ट्स आरो कमार्सआव जायफोर टप माने पजिसन लाबाय आं बिथांमोनखौ उइस खालामदों नाथाय मोनथामबो स्ट्रिमनि टपाराव बर' केन्डिडेटनि लिस्ट गैया वेदार इट मे बि फ्रम बड' मिडियाम बेकग्राउन्ड अर इंलिश मिडियाम अर एसामिस मिडियाम बेकग्राउन्ड दा बेखायनो जों उननि टाइमाव जों मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव जोङो टप खालामनो थाखाय बे जोंनि मोनसे मटिभेसन आरो मोनसे एनकारेजमेन्ट बेनि थाखाय जोङो बयबो हाबा मावनांगोन आरो स्टुडेन्टआबो गार्जेनाबो बिनि थाखाय गोसो होनांगोन गोजोन्थों आर्ट्स आरो साइन्स फरायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव HSLC आनजाद उथ्रिसारफोरनि हायार सेकेन्डारि सेथि बोसोर थाखोनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव आलादा आलादा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव खौरां ला 99577172276 97065045570 936575985